गामियाव बैसागु फांसन जादों नालाय नायनो थांगासिनो दं आरो दा जोङो सोर फैगोन सोर मेथाइ खनगोन मोसागोन बेखौ खेबनानै देखायजोबगोन दा आंजों सोर दङ नायदो बे जाहैबाय मेरा बेस्ट फ्रेन्ड हे बेजों आंजों थांसै हेल' बल' हाय नायलांबाय थादो बिदिब्ला नायलांबाय थादो बैसागु फोरबो फरायबाय आरो बिराद राजा गोमजाखा नायदोल' लोगोफोर Và gì á đi